अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि 42थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव गेवलां मेलनि जर'खा आलासि महरै आंखौ हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैदों। स' दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लाबोबाय थादों। दा दिनै बेवहाय माखासे फरायसाफोरखौ लेंहरदों, फरायसानि बिगोमाफोरखौ लेंहरदों। दा गतिके फरायसा आरो फरायसानि बिगोमाफोरनि सिगाङाव माखासे मानि खोथा बुंनो मोननानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि नैबे फरायसा बे लाइमोनफ्रानो जिहेथु जोंनि जाथिनि, जोंनि न'खरनि, जोंनि समाजनि इयुन। दा गतिके बिसोरो लेखा फरायनानै साफा साफा गुनि गियानि बा राफोद सुबुं महरै गावखौनो दानानै लानो हानांगोन। दा ओंखायनो जों माबोरैजाय राफोद सुबुं जानो हागोन, माबोरैजाय जोङो साफा साफा गेदेमा मानसि जानो हागोन, दा बेफोरनि सोमोन्दैनो आंखौ खोथा बुंनो लेंहरनाय लेखा फरायसा आरो गार्जेनफोरनो बेफोर खोथाखौ बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों।